no sarnar kerja nor tabor bom or harus korek kerja nor itu bom mola sa bom dia tini orang am tulio kaisa bike tai boleh gore be छोटे कलांग जाखानो बेलाय नि इंजुर बजागानि साइमेनिया को पुलिस रक खाइजाक बिनि स्कुटी खमदा नाइदिया मो स्कुटी कागै थांगा तो सागर बेरो नाइदि ओ बरनि तागु साइमेने खो 사중 다 뭐 사중 사라망 아자 사르티니 또 성크나가 액시덴트 능 होनाय आबो ब थायंखा आबं ब बाहायके एक्सिडेंट गा के साइ खनागादि जों खबर माखा पिएस नखोजन माखा उदय जमदार पारावो जों खबर माखा पिएस नखोते माखा जे उदय जमदार आमतली पारा नि बिफा गा जों आरो थाङै सोंनिया बरक जे एक्सिडेंट नाय इन्जुर नाय बर रखाय स्कुटी बे फायो फायदमन जराव बलिरु गारि बाय खुदे खालामजाखो बलिरु गारि जों नुगुलिया नुगुलिया ना आव कयटा समय रखं kana जों जास्ट खबर मावनो 19टा 20 जों खबर माखा जों थांगा जागाव सबुकिया 19टा 25 बा अंक 25 रको सकेना जों थांनि ओखाने इन्जुर कालेजाक मांनि नखा आरो पाब्लिक दङ ओंगे जों थांनि रेस्किउ खायो जों ब हस्पिटाल दौखा सागरतला हस्पिटाल टु थिगेसन आचा ओ जे एक्सिडेंट नाय रक बरंनि बुमुरक साइडा माखा कायसा नि बुमुंखाय सन्तोष देबर्मा 65 বছর আর टेकेसा नि हंकाय सनजित देबर्मा 33 বছর कामी के बरक साइडा माखा सर कामिले साइमनिया कायसा तो सायखा शिबथाबो पारानि बसावाबो कामको बंनि कायसा क्लियर आं सुगियाता अच्छा एक्सीडेंट ले बोपती पोजीशन माने बेले क्रिटिकल दा ना नॉर्मल दा खूब सीरियस न अच्छा खरचा तो खूब सीरियस न अब बसं ओताबो हस्पिटाल कुनो दिके पर नर नंखे बजागनि सर जों टाकाटला फायर सार्भिस नीन सिरिमुं सर केसा आनि सिलमंकै सुकुराम देबरमा और टाकाटला फायर सार्भिस नि सीट लीडर बेले हम सर